Mana sini? Mana sini? Hah? Logofer mana aku dहाय सोरबा इनभाइट खालामहरदोंमोन आंखौबो सापर्ट खालामदो होननानै थ' आं सापर्ट खालामनोसै बिथांखौ मानो होनबा आं भइस स्टुडिअ'खौ दाननांगोन आनइनस्टल खालामबाय दायो आं भइस स्टुडिअ क्रोमआव थांगोन आरोना लोगोफोर Hello? Hah? Busy खालामजादों? आंनियाव? जानो? आं खालामाखै। लोगोआसो लाबाय थायोना मबाइलखौ लोगोनिसोना। बेलेगनिखौ खालामनायाव नोंनिखौ खालामफ्लांबाय खोमा दां। आं लाबाय थायाना। थ' लोगोफोर नायदो आंखौ इयाव इनभाइट खालामदोंमोन दहाय गोथाव जादोंना ओंख्रिया? गोथाव जाथारदों जानो? कमेन्ट हा? हल ब्रान्ड निउ रिकुवेस्ट खोनायाखै? पाब्लिक दाननोसै अल थागोनब्रा। गावहा संनो रोङाखै बियो ओंख्रिखौनो। आंखौ कमेन्ट होनाय दंमोन गोथाव संनो रोङाखै जानो नोङो नागिरगासिनो आङो ओंख्रिफोरखौ। लोगोफोर हो? खोनाया औ।
सल'खौ हगारनोब्ला मोजां हगारा नङाब्ला बेबायदि जानला मोनला दाहगार भुल नङाब्ला सोरमोन बियो अनसाय बसुमतारी बिथांनि चेनेलखौ आं साबस्क्राइब खालामना होबाय साबस्क्राइबारानो साथामल' फल' होनानै ओमफ्राय दा सोर सोर दंबावो आरोबाव गोदान चेनेल फैनाय दं गोदान चेनेल आं नों दहायसो माबा खालामनाय रिप्लाइ प्लिज आपल'डखौ खाराब ट्रेक अफ इस सं प्लिज सनराइटखौ नेट सिं सं प्लिज प्लिज नो बिथांनि चेनेलखौ नायनि बिथाङा भिडिअ'खौनो हगारबावाखै बोरै जागोन बिदिबालाय आं लाइभ फैनोसै लाइभ टिम कॉर्नर इनके चैनल को एक बार चेक कर लेते हैं फटाफट नै बेबायदि सोलोंनो नागिरबाय दंबा आं सबसे पहले आप मैम एक काम कीजिए ये है जो आपका चैनल का नाम ठीक है फूड का एफ कैपिटल कीजिए कॉर्नर का सी कैपिटल कीजिए ठीक है ठीक है बाकी टाइटल थोड़ा क्लिकबेट बनाइए सही बना रहे हो वैसे थोड़ा सा और क्लिकबेट बना लो टाइटल ठीक है बाकी टाइटल अच्छा बना रहे हो थंबनेल में जो ये आप फॉन्ट यूज कर रहे हो इसको अच्छा थोड़ा यूज करो ठीक है अच्छे वाले फॉन्ट डाउनलोड कीजिए वाईफाई टेक्निकल सर्च कीजिएगा टेलीग्राम डाउनलोड कर लीजिए ठीक है टेलीग्राम डाउनलोड कर लीजिए टेलीग्राम वहाँ पे सर्च कीजिएगा वाईफाई टेक्निकल फैमिली ठीक है तो आपको वहाँ पे ये जितने भी फॉन्ट यूज होते हैं ना थंबनेल पर ये सारे थंबनेल तो कॉस्ट मिल जाएंगे अपने पिक्सल लैब में तो जाके वहाँ पे एक बार सर्च कर लेना चैनल पे भी आपको मिल जाएगी वीडियो हमारे फॉन्ट कैसे ऐड करें फॉन्ट कैसे डाउनलोड करें ठीक है उसकी वीडियो हमने बना कर रखी है लंबा लंबा गैप ले रहे हो भाई आप भी लंबा दो 4 दिन 6 दिन 3 वीक एक मंथ में 4 वीडियो मतलब 1 महीना 4 वीडियो भाई ऐसा नहीं काम चलेगा कम से कम 22 दिन है अगर तो आपको कम से कम कुछ नहीं तो नायग्रायानो गैला मा जाखोथाय आंना चेनेला मा होनबावनो आंना खावनोसैसो नै बागुरुम्बाखौसो नायखायो नायनायाबो बर'नि ट्रेडिसनेल डान्स खेराइ मोसानाय
Soling saw plate. नायग्रा गैला नामा लोगोफोर आंनियाव साननैसो बिराद फैदोंमोन गैला साननैसोनिफ्राय हगारनाय जाथ्रासै ना लाइभखौ बिराद गोबाव जाबाय Oi, David! Oi, cola aí, Sidon! सबके में दो हफ्ते पहले भी बलूचिस्तान सुर्खियों में था। 16 जनवरी